दिनैनि गोथार हाबाफारियाव आंबो नुजाफैनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनोनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गाहाम हामलायनाय, अननाय, खुलुमनाय आं जासिहरबाय। आरो आं दिनै गुसुङै बेखौनो बुंनो लुबैगोन, जिउआव आंहा मोनसे साननाय दंमोन जे गुबुन गुबुन हारिफ्रा, गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा जेरैबायदि गावसिनि मोनसे नार्भ सेन्टाराव बयनिख्रुइबो देरसिन मुंजादा धोरोमनि मोनसे टेम्पल एबा मन्दिर लुनो हायोब्ला दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा खौसे जानानै क'क्राझारा जुदि बर' हारिनि गमामायैनो नार्भ सेन्टारब्ला बड' नेसननि बे क'क्राझार टाउनाव मानो बयनिख्रुइ देरसिन, हामसिन, समायनासिन, गोजोर गोनांसिन, ओंथि गोनांसिन बाथौ मन्दिर मानो लुनो हाया? बे आंनि साननायखौ मोदोम गुदुं माखासे मानसिफोरनि सिगाङाव बुङै बुङै गोख्रों मोनसे कमिटि दानायनि गेजेरजों आरो सोनाब बंग'नि सासे बिराद बर' फिसा बयनिख्रुइबो देरसिन आर्किटेक्ट इन्जिनियार मानाव गेदेर बिथां नबिन चन्द्र मण्डलनि आर्किटेक्सार डिजाइनजों गमामायैनो गुबुन गुबुन सर्सनिफ्राय आरो आंनि एमपि फान्डनिफ्रायबो रांखावरि बुथुमलायनानै गमामायैनो दिनै बे बाथौ मन्दिरखौ बयनिख्रुइ साबना हामना लुनो हाफुंनाय जाबाय। बेखायनो आं बुंनो सानो जे my dream has come true. जिबनाव आं नुनाय जे सिमां, बे सिमाङा गमामायैनो मोगथाङाव जाफुंफैबाय। बेनि थाखाय आं बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जे बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिनि फिल'जफिनि फुंखा। बियो मोनफ्रोमबो धोरोमानो मोनफ्रोमबो फिल'जफिनि फुंखा। इस्लाम रिलिजना जाबाय इस्लामिक सिभिलाइजेसननि बे फिल'जफिनि फुंखा। ख्रिस्टान धोरोमा जेरैहाय सारा वर्ल्डआव ख्रिस्टान धोरोमखौ फुजिग्रा मानसिफोरनि बे फिल'जफिनि फुंखा। बुद्धिस्ट धोरोमाबो बुद्धिस्ट धोरोमखौ अनसायग्रा फुजिग्रा सुबुंफोरनि फिल'जफिनि फुंखा। दा जोंनियाबो बर'फोरनि, बर' हारिनि, बर' समाजनि फिल'जफिनि सान्थौनि गाहाय आरो गुदि फुंखायानो जाबाय बाथौ धोरोम। दा बे धोरोमखौ मोजाङै मोजां फालिलांनो हायोब्ला बर' हारिया बे बुहुमा जेसेबां जोरगोन, सान अखाफोर, हाथरखि हाला, दैमा दैसा, हाजो हाला जुगामायै जेब्लासिम जोरबाय थागोन, बर' हारियाबो, बर'नि सिभिलाइजेसनाबो, बर'नि सान्थौ सानस्रियाबो गोजोरै थागोन होननानै आंहा गोथौ फोथायनाय दं। आरो गाबोननि हाबाफारियाव जाहाथे लाख लाख बर' फिसाफ्रा बाहागो लाफैथों, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम खर' गंग्लायै आं आर'ज गाबहोबाय, आं खुलुमहरबाय आरो।